भाइरेल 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 नोंथांमोना नुलायबाय मोनसे भाइरेल आरो बे बाराव बै भाइरेल जानाय सुबुङा जाहैबाय अनिला सोर बेखौथ' आं मोजाङै मिथिया नाथाय अनिला आं मिथिनायाव एसे मिथिनायाव शर्ट मुभि बानायना मिथिनो मोन्दों कमेडि भिडिअ बानायना मिथिनो मोन्दों आरो बहाबा बेखौ लिंनायबो आं खोनानो मोन्दों नाथाय एक्जाक्ट बिनि आं दिनैसिम मोनसेबो भिडिअ नायफेराखै बेनिखायनो आं एक्जाक्ट बुंनो हाया आरो बिनि आसलि सिनायथिया मा जायखिजाया आं जा खोनादों बे जाहैबाय मा बिथाङा सासे ससियेल मिडिया इनफ्लुएन्सार सासे शर्ट मुभि बानायो इउटिउबाव भिडिअ होयो फेसबुकाव भिडिअ बेबायदि होनना मिथिगो आरो बै अनिल नामनि सुबुङा मा भाइरेल जादों आरो बियो दा बयनिबो सुबुंनि कन्टेन्ट जादों इउटिउबनि कन्टेन्ट जादों फेसबुकनि कन्टेन्ट जादों बायदिसिना कन्टेन्ट जादों आरो बियो दिनै आंनिबो भिडिअनि मोनसे कन्टेन्ट जादों नाथाय बियो टारगेट नङा आंनि टारगेटआ जाहैबाय बै भाइरेल नामनि सोदोबा भाइरेल बी भाइरेल गेट भाइरेल मेक भाइरेल मोर भाइरेल बायदिसिना आरो बी भाइरेल जा पपुलार जानोबा भाइरेल जा सोरखौबा बदनाम खालामनो गोनांबा भाइरेल खालाम बांसिन जुदि पपुलार जानो लुगैदोंबा मोर एन्ड मोर भाइरेल जा नङा होमबा गोबां सायाव गोबां भाइरेल जा स' बेबायदि भाइरेल गेट भाइरेल मोर भाइरेल माने गेट भाइरेल जा नङा होमबा बा मेक भाइरेल बा बी भाइरेल जि बुङामोन नोंथांमोना बे भाइरेल सोदोबा जायफोरा ससियेल मिडिया इनफ्लुएन्सार जायफोरा इउटिउबाव फेसबुकाव इन्स्टाग्रामाव हिपियाव जियानो जाया मानो जि टाइपनि मिडियानो जाया मानो टेलिग्रामानो जाया मानो जेरावबो पपुलार जानो जायफोरा लुबैदों बेनि मोनसेल' नामा जाहैबाय मा पपुलार होननाथ' बुङा बेखौ भाइरेल होनना बुङो भाइरेल मिन्स पपुलार ससियेल मिडियाआव स' बेबायदि ससियेल मिडिया इनफ्लुएन्सार जायफोरा बेबायदि कन्टेन्ट क्रिएटर बिथांमोना पपुलार जानो थाखाय मोनसेल' राहा लायो जाहैबाय मा आरो बे राहानि जि फिथाइ बे फिथाइनि मुङानो जाहैबाय मा भाइरेल माने जाहैबाय मा गोसारलानाय भाइरेल माने भाइरासथ' नङा बेयो नाथाय बे मा भाइरास बादि गोसारलानाय बेनो जाबाय भाइरेल आरो बे भाइरेला जाबाय गासैबो मानसिनि थाखाय जोबोर मोनसे अनसुलि मोनसे मुवा सोरबा इउटिउबार जेरै आं सासे इउटिउबार आं सासे ससियेल मिडिया इनफ्लुएन्सार नाम बुंनानै लाबाय जानो हागौ आङो पपुलार नङा मुंदांखा नङा स' जोंनि कन्टेन्टखौ नायनो हानाय बर' सुबुङाथ' जानो हागौ 100-200फोरल'सो दं खोमा खारन आं जाय कन्टेन्टखौ लाबोयो बे कन्टेन्टखौ नायनो मोजां मोनग्रा मानसिखौ बथै बासि सालिसो दिहुननांगोन नङा होमबा आंनि बायदि कन्टेन्टआ भाइरेल जानाया बे जोनोमाव आसा खालामा जेन' नाथाय भाइरेल जानोबा नोंथाङा मा खालामनो हानांगोन ओरैबायदि माखासे कन्टेन्ट दङ ओरैबायदि माखासे कन्टेन्ट जाय कन्टेन्टफोरा माने बांसिन एसे गाज्रिया बारा थानाय आरो स' बेबादि कन्टेन्ट जाय लाबोयो बे मानसिफोरा जोबोर थाबनो मा जायो भाइरेल जायो पपुलार जायो आरो बेनो सोलिबाय थादों जोंनि बर'फोरनि ससियेल मिडियानि गेजेराव ओरैबायदि मोनसे कन्टेन्ट ओरैबायदि सासे सुबुं जाय सुबुङा माने बांसिन भाइरेल जायो बै सुबुंखौनो कन्टेन्ट खालामनानै मा जायो जोङो आपल'ड खालामो आरो अब्लानो मा जायो पपुलार जायो स' बेनो सोलिबाय थादों बेनिखायनोथ' होनदों आङो जुदि नोंथाङा पपुलार जानो लुगैदोंबा जुदि नोंथाङा मुंदांखा जानो लुगैदोंबा भाइरेल जा जुदि नोंथाङा पाब्लिसिटि मोननो लुगैदोंबा नोंथाङा भाइरेल जा एनिवे नोंथाङा भाइरेल जा अब्ला नोंथाङा पाब्लिसिटि मोनगोन बे जोंनि बर' समाजाव सोलिबाय थाथ'दों बर्तमानाव फिउचाराव मा जाहैगोन मिथिया फिउचाराव जानो हागौ मोजां कन्टेन्ट क्रिएट खालामग्राफोराबो पपुलार जानो हागौ जोंनि बर'फोरनि गेजेराव बेबायदि भाइरेल जानाय जाथाया जोबोर बारानि सायाव बारा जाथारबाय दा नोंथांमोना माबा मोनसे कल रेकर्डिं खोनानो मोन्दों बै कल रेकर्डिंआव सोर बुंदों सोर मादों बियो फेक ना रियेल ना मा हमनो हाया ना बियो AI जेनेरेटेड भिडिअ ना मा जेबो हमनो हाया माने बुंनो हाया आरो सोरनि कल रेकर्डिं बेखौ एक्जाक्ट बुंनाया नोंथारगौबो जानो हागौ नङाबो जानो हागौ सोरखौबा हमदोंबो होनना खोनाय बायदिसिना आरो नोंथांमोना खोनाबाय थादों माने आजिखालि मा भाइरेल जायो आरो हमजायो आरो दुमजायो बायदिसिना आरो बेनिखायनो आं बुंबाय थादोंना नोंथाङा पपुलार जानोबा भाइरेल जा नोंथाङा सोरखौबा बदनाम खालामनो लुगैदोंबा भाइरेल खालाम नोंथाङा जुदि सोरखौबा गावनि हिसाबै एक्सप्लइट जुदि खालामनोबा बेखौ मा खालाम ब्लेकमेलखौ बोरै खालामो फिल्म जगतनि मोनसे ब्लेकमेला जाहैबाय मा बिथांनि माने माखासे प्राइभेट पिक्चार प्राइभेट भिडिअ बेफोरखौ मा खालामो माबा फासायनानै बेखौ माने खेबनानै लायो आरो बिनि उनाव बैखौ दिन्थि मा खालामबाय थायो ब्लेकमेल खालामबाय थायो बेथ' बलिउडआवबो सोलियो जेरावबो सोलियो स' बेबायदिया जोंनि बर'नि गेजेरावबो फैबाय नामा बिदिब्ला बे साननो गोनां जानानै फैदों माने उन्दै माखासे गथ'फोरा ओरैबायदि जादों माने ससियेल मिडियाखौ मोनसे गावनि बिराद मोनसे पपुलारिटि जानायनि मोनसे मुवा होननानै सानना लायो नाथाय सासे मानसिया आसलियाव पपुलार बोरै जायो बेखौ जों दिनै मिथिनो इच्छा गैया आरो उन्दै फंबाय बिनानाव बिथांमोना बबेखानि रावखौ बुंनानै मोन्थायबो गैया नालाय बेनिखायनो बुंनोबो गोनांथि गैया बुङाबो जायखिजाया आं बुंनो नागिरनाया जाहैबाय मा भाइरेलथ' जाबाय आं भाइरेलखौ मा नाम होदों बी भाइरेल जा भाइरेल खालाम मोर भाइरेल जा बी मो भाइरेल नङा होमबा गेट भाइरेल मेक भाइरेल
मेक भाइरेल थ्रू एनी वे नङा होमबा टु बिकाम पपुलार मुंदांखा जानो थाखाय नोंथाङा जायखिजाया राहाजों भाइरेल जा आरो बै भाइरेल जानाय लामाया बेड वेयानो जा गुड वेयानो जा माने बेड वेजों जाय भाइरेल जायो बे बांसिन पपुलार जानायनि चान्स थायो जानांगौ बेनि सन्माना जिर' जायोबाबो नाथाय बांसिन चान्स थायो आरो खारन जोंनि समाजाव नुनो मोन्दों गाज्रिया थाबनो बयजोंबो नायजाग्रोयो मोजां नाथाय जोबोर गोबावनि उनावसो गोबां स्ट्रागलनि उनावसो मानसिनि खोमा सहैयो मेगन सहैयो आरो स' बिनिखायनो बेनो जादों नामा स' ब्लेकमेल खालामनायानो जा भाइरेल जानो थाखाय जिकुनु वे आरो बेनो जादों नामा जोंनि समाजाव बे साननो गोनां जादों उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखौ आंनि बुंगोना बेनो नोंथाङा बेबायदि भाइरेल जानायनि उनाव मा नों सारभाइभ खालामनो हागोन मा नोंथाङा बेबायदि ओरै गाज्रिथार भाइरेल जानायनि उनाव नोंथाङा सारभाइभ खालामना लाखिनो हागोन गावनि जिउखौ फोथांना लाखिनो हागोन मा नोंथाङा समाजाव बयनिबो सिगाङाव फैनानै खामानि मावनो हागोन बे सबसे साननो गोनां बिषय कैन यू टलारेट योर बेड भाइरेल मा नोंथाङा नोंथांनि गाज्रि भाइरेल जानायखौ सहायनो हागोन सहायनो हामारगोन नोंथाङा बेखौ सहायनो हाया बेबायदि भाइरेल जानायनि उनाव मा नोंथाङा गावनि नर्मेल जिबनाव जेरैबायदि खामानि मावो बेबायदि नोंथाङा खामानि मावनो हागोन ना जुदि हायाबा बेबायदि भाइरेल जानायनिफ्राय गोजान था आरो बोरै भाइरेल जायो मानसिया उन्दै उन्दै गथ'फोरा बोरै भाइरेल जायो मोनसेयाथ' प्रेम काहिनीनि थ्रयै जायो प्रेम काहिनीयाव बहुत ब्लेकमेल सोलियो आजिखालि स' बेथ' मोनसे जाहैबाय मोनसेया जाहैबाय मा ससियेल मिडियानि थ्रयै जायो आरो आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सनि थ्रयै जायो आथिखालाव भाइरेला स' ससियेल मिडियायाव नोंथाङा मोनसे भिडिअ बाय मोनसे फट' बाय बै फट' भिडिअखौ मा खालामनो हागोन AI जेनेरेटेड माबा मोनसे दाबिं खालामनो हागो एड खालामनो हागो डक्टरेट खालामनो हागो स' फेक खालामनो हागो बेबायदि फेक खालामनानै मा खालामनो हागो नोंथांखौ भाइरेल खालामनो हागो आथिखालाव सासे मानसिनि माथोखौ भइसखौ क्लन खालामनाया जेबो गेदेर बाथ्रा नङा स' जाय नोंथांमोना अनिलनि भाइरेल रेकर्डिं नुबाय थादों बे रेकर्डिंखौबो मा थिक बेबायदि खालामदों खोमा नङाबो जानो हागौ रियेलबो जानो हागौ आं बेखौ मिथिया बेखौ बिजिरनोबो थाङा आरो रावखौबो आं भाइरेल खालामनायनि जेबो इन्टेनसनबो गैया जायखिजाया बिनि मुंखौ आं ससियेल मिडियायाव नुगासिनो थादों माने नोंथांमोना ओरैबायदि नाय जोंनि समाजाव मा जायो जोंनि ससियेल मिडियानि गेजेराव बर'फोरनि ससियेल मिडियानि गेजेराव सबसे बांसिन सावरायजानाय कन्टेन्टआ जाबाय बेड भाइरेल खिन्थु सबसे मोजांसिन कन्टेन्टखौ दिनैसिम रावबो कन्टेन्ट क्रिएटरफोरा माने सावरायानोखा जाय जोंनि समाजाव हेल्प खालामगोन जाय जोंनि स्टुडेन्टफोरनि थाखाय लाब जागोन जाय खामानिया सबसे बेस्ट अफ द बेस्ट बै खामानिफोरा माब्लाबाबो जोंनि समाजाव भाइरेल जाया जोंनि ससियेल मिडियायाव भाइरेल जाया ओरैबायदि माखासे सुबुं दङ सानफ्रोमबो मोजां खामानि मावो नाथाय बिसोरो माब्लाबाबो भाइरेल जाया बिसोरनि माने कन्टेन्टखौ आपल'ड नुबा मा नुगोन 500 300 1000 बिनि सायावनो माने नायजाया आरो नाथाय बेबायदि भाइरेला नाथाय 20K 30K 1 लाख मिलियनबो थाङो स' बेबायदि आरो नोंथांमोना बेखौ बुजिना ला जोंनि सुबुंफोरा दाबो माखासे थाखोनि सुबुङा आरो प्राय 50% सुबुङा आं 50% होनना बुंबाय 50%सो सुबुङा दाबो जोंनिया मा जायो एन्टारटेन मोजां मोननाया बारा जाना दङ जाय जेबो खामानियाव फैथारा बै बुस्थुखौ बांसिन मोजां मोनो बै बुस्थुआ दङ आरो माने जों दाबो बै गाज्रि बिथिंनिफ्राय बांद्राय फैनो हायाखै नामा गोरोन्थिबो जानो हागौ आंनिया बेबायदि आं बुंगोन स' बिनिखायनो आं बुंदों पपुलार जानो थाखाय जोंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावफोरा मा खालामो भाइरेल खालामनानै लायो गावखौनो बा भाइरेल जायो बा भाइरेल खालामजानो गोनां मोनसे ब्लेकमेल खालामजायो जुदि मानियाबा मा खालामगोन भाइरेल खालामनानै होगोन बेबायदि ब्लेकमेल खालामजानाय एक्सप्लइट खालामजायो स' नों माब्लाबा बेबायदि एक्सप्लइट खालामजानो नाङा एक्सप्लइट खालामजानायनिफ्राय गोजानथा आरो दा गिनो नाङा जेबो गिनो गोनां गैया नोंथांखौ एक्सप्लइट खालामनायनि सिगां नोंथांखौ बदनाम खालामनायनि सिगां बै सुबुङाबो हाजार बार साननांगोन नङा होमबा इमान इजि नङाथ' इमान इजि नङा खालामनायनि उनाव खालामग्रानि लाइफआ मा जागोन बिबो फार्स्टआव नोंखौ दम होगोन नाथाय जेब्ला माने बियो गुब्रुनानै होगोन गुब्रुनानै उनाव बै नोंथांखौ ब्लेम खालामग्राया ब्लेकमेल खालामग्राया मा जायो खमफिनो गोनां बाध्य जायो दा बेवहाय जाय सुबुंनि भाइरेल जादों बै जाय सुबुंनि माथो बेयो सोरनि माथो आं मिथिया बै माथोनि सुबुङा दा नोरै जाबाय थादों आरो नंखायबाबो रियेलबाबो बै सुबुङा दा ओरै जाबाय थादों खारन बिनि जि ससियेल मिडिया लाइफ इ टटेलि डेस्ट्रय जानो हागौ जुदि रियेलबा रियेल नङाबाथ' बासिलांबाय जुदि रियेलबा बे मा जानो हागोन समाजनि गेजेराव फैनाय बिनि थाखाय इम्पसिबल जागोन स' बेबायदि गोरोन्थिया मानसिया जिउआव सबबो गोरोन्थि खालामो नाथाय बै गोरोन्थिखौ जुदि बार बार मावबाय थायोबा बिनिफ्राय नों जुदि गोजान जानो सेस्था खालामाबा सानसेबाबो इसोरा नोंखौ पानिशमेन्ट होयो बेनो सोलियो बुहुमाव नोंथाङा ओरैबायदि मानसि नागिरना मोननाय नङा जाय मानसिया लाइफआव खनसेबो गोरोन्थि
गोरोन्थि खालामाखै जेसेबां गिदिरानो जाया मानो जेसेबां गिदिर पपुलार सेलिब्रिटियानो जाया मानो सबबो लाइफआव बेबायदि मोनसे मोननै गोरोन्थि खालामदों नाथाय हाजार बार नङा जानांगौ बेबायदि बार खालामनायनि थाखायनो इसोरा बेबायदि पानिशमेन्ट होदों सासे नङा सानै नङा साथाम नङा साब्रै नङा बार गोरोन्थि जेरावबो सुद्रायनाय गैया जेरावबो माने गोजान जानो नागिरनाय गैया बैहायनो खैफोदा फैयो जानांगौ बेनो जादों आं बेबायदि बुंगोन स' फंबाय बिनानावमोन नोंथांमोना भाइरेल जानायनिफ्राय गोजान था आं बेखौनो रिक्वेस्ट खालामगोन बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो बुंनो नागिरदों नोंथांमोना भाइरेल जानो थाखाय दानाजा नोंथांमोना मा भाइरेल जाजानो लुबैयो ना नाथाय भाइरेल जाजानो थांनानै मा जानो हागोन नोंथाङा भाइरेला मोननै रोखोम दोङो गुड भाइरेल एन्ड बेड भाइरेलासो जुदि जायोबा नोंथाङा बरियासे फट' आपल'ड खालामबाय थादो फेसबुकआव इन्स्टाग्रामाव जायखिजाया ससियेल मिडियाआव नाथाय बै फट'खौ मा खालामनो हागो क्ल'न खालामनानै बा बै फट'खौ मा खालामनो हागो आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स टुल बाहायनानै एडिट खालामनानै मा खालामनो हागो नायथावै खालामनो हागो बा अपमानजनक खालामनो हागो अब्ला नोंथाङा मा खालामगोन मा नोंथांनियाव बैखौ टलारेट खालामनो हानाय गोहो दोङो 13 बोसोर 14 बोसोर 15 बोसोर 16 बोसोर बै बैसोआव मा नोंथाङा बेबायदि बेड भाइरेलखौ टलारेट खालामनो हागोन मा नोंथाङा नोंथांनि बिमा बिफाजों रायजानायनिफ्राय नोंथाङा सहायनानै थानो हागोन बै समाव मा गामिनि मानसिया लामानि मानसिया ओइनो होनना दिन्थिबा नोंथाङा सहायनो हागोन जुदि नोंथाङा सहायनो हायाबा ससियेल मिडियानिफ्राय गोजानाव था जेब्लासिम नोंथांनियाव बै सहायनाय गुना फैया अब्लासिम नोंथाङा ससियेल मिडियाआव फट' आपल'ड खालामनायनिफ्राय गोजान था आं बुंनाया जाहैबाय मा जायफोरा फरायनाया जोबाखै जायफोरा सहायनाय गुन फैयाखै जाय माने गाज्रि फट' नुबानो माने अपमान जाना थैनो ओंखारो बेबायदि कन्डिसनाव दं बेबायदि बैसोआव दङ जायनि बैसोआ 33 44 15 16 17 18 बिसोरखौ बुंदां टारगेट खालामनानै बा जायफोरा बेबायदि गाज्रिखौ गावनि गाज्रिखौ सहायनो हाया अपमानखौ सहायनो हाया बै मानसिफोरा ससियेल मिडियाआव फैनो नांखाया खारन बहुतानो ससियेल मिडियाआव मा जायो फैयो बिन्दास फैयो नाथाय जेब्ला सुथुरा बेखौ गाज्रि भाइरेल खालामो अब्लाना बे मा जालाङो टेनसन जानानै माबा माबि जाजोबलाङो आरो जेन बेबायदि जाया आरो बेबायदि जानाय कन्डिसनाव दंबा नोंथाङा ससियेल मिडियाखौ गारनाया मोजां थेंक इउ